दावहाया मोननै जातिखौ जौगाहोनो थाखाय सोरजोंबा लोगो जाफ्लानानै गावनि हारिनि खामानि मावनो थाखाय मरेल सापर्ट थायोबानो देरसिन एक्सन बिनि आयना सिलाइनि गुलि खारग्रा नलिखौ मानसिनि सिदा लाबाबो पानिश सोरखौबा दाननो सोरखौबा सुनो सोरखौबा बुथारनो होननाय लोगो लोगो पानिश लानो गोनां जायोमोन जोंनि बर' हारिनि थाखाय सोर आरो डिलेट जोबोद गिख्रंथावना नाथाय सोर होननाय सोदोबा बबेबा गेजेर सोदोबाव सोजानाय दं गैया आं सोङो नाथाय डिलेट होननाय सोदोबा जोंनि बर' हारिनि थाखाय गिथावना नांगौ बाथ्रा दङ जाय डिफेन्ड बर'खौ डिलेट खालामनाय बा फोजोबस्रांनाय बे बाथ्राखौ लानानै भिडिअनि फुटेजाव मोनखाबाय डिलेट जाय बिथाङा डिफेन्ड बर' सारखौ डिलेट खालायनांगौ बेबायदि जुदि बुंदोंबा ससियेल मिडियानि गेजेरजों जाय बिथां इउटुबारा निमाहा बिनांगौ आरो जाय फरायसा आफादनि गेदेरमा सारमोनहा लांखारनानै हारा सारा बुख्रुबनानै बिथांखौ जुदि साजा होदोंबा गोरोन्थिनि गेजेरजों रायजो राजाफोरनि गेजेराव मानो बुदों दाय मोनबानो बुनांगौ दाय मोनबानो हारा सिफायनांगौ फरायसा आफादनि थांखिया बेबायदिबा जोंनि बर' हारिनि गेजेराव फरायसा आफादखौनो बयनिफ्राय देरसिन आफाद आरो बयबो उन्दै गेदेर सन्मान होयो फरायसा आफादनि गेदेरमा बिथांमोना जाय बिथांमोना फरायसा आफादाव खरसां खामानि मावो सानफ्रोमबो खन्थाइ सोरबाया फरायो सोरबाया लिरो सोरबाया सल'बाथा फरायो लिरो बर'नि जारिमिनफोरखौ सोरबाया लिरो सोरबाया फरायो बयनिफ्राय साबसिन गियानि फरायसा आफादनि गेदेरमा सारमोना बिथांमोना जानांगोन सोरखौबा गोरोन्थि नुयोबा फरायसा आफादनि लांगोनायाव लेंहरनानै लाइजामजों ससियेल मिडियाजों फनजों लेंहरनानै सोरनिबा गोरोन्थिखौ बुजायनो हानायानो जोंनि बर' हारिनि थाखाय देरसिन गियान नाथाय सोरखौबा दाय मोननाय लोगो लोगो लेंहरनानै सोरखौबा न'आव लायनानै सोरखौबा लामा ससेनिफ्राय थिखांनानै लायनानै बुख्रुबोबा न'निफ्राय जबरदस्ति लाबोबाबो बे लांखारनाय लामा ससेनिफ्राय जबरदस्ति लाबोबाबो बे लांखारनाय आयनानो सानसे समाव बर' हारिखौ फोथायदोंमोन आसाम सरकार भारत सरकार आसाम पुलिसा बर'फोरनि केसा थानायाव सफैया बर'फोरनि केसा कर्ट कासारि सफैया बर'फ्रा बयनिफ्राय देरसिन जाति गावसोरनि गोरोन्थिखौ गावसोरनो समाजाव समाधान खालायो बेबायदि सानसे समाव बर' हारिया फोथायजादोंमोन सरकारा बर' हारिनि गियानखौ फोथायनो गोनां जादोंमोन आसाम पुलिसनि खाथियाव मालाबाबो केस होनो फैयामोन समाजनि गेजेरावनो सावरायलायनानै फोजोबोमोन कर्ट कासारि केस होलायनो गैयामोन बेफोरखौ आसाम पुलिस आसाम सरकार भारत सरकारा फोथायदोंमोन दिनैनि समाव मा थांखि लानानै सोरखौबा डिलेट सोरखौबा सोर नाथाय सोर होननाय सोदोबा अबेबा गेजेर ससेयाव सोसनजानाय राव नामा आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा आं सोङो सोर होननाय सोदोबा थोंजोङै जुदि सोङोबा बे गोरोन्थिबो जानो हागौ नाथाय डिफेन्ड बर' सारा हारसिङै गोरोन्थि मावदों डिफेन्ड बर'आ सोर पार्सनेलि सोंनाय सोदोबाव बुंजानाय राव नंगौना नङा बेफोरखौबो आं सोङो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा फरायसा आफाद जोंनि बर' हारिनि गेजेराव आं सोङो डिफेन्ड बर'आ गावनि बिबानखौ लानानै गोरोन्थि मावदोंबा डिफेन्ड बर'आ हारिनि देरसिन जानो हाया जातिनि थाखाय डिफेन्ड बर'आ गोरोन्थि मावनो हाया डिफेन्ड बर'खौ सोर होननानै सोंनो हानाय अबेबा सोदोबाव थानोबो हागौ नाथाय डिलेट होननाय सोदोबा जोंनि बर' हारिनि गेजेराव गनायथाव नङा सानसे समाव एनडिएफबिनि जाय केडारफ्रा सोरखौबा गावनो सोरखौबा सुनो सोरखौबा बुथारनो होननाय लोगो लोगो पानिश लानो गोनां जायो बेसेबां स्ट्रिक्ट एक्सन बिनि आयेना मानसिनि सिदा सिलाइखौ लाबाबो पानिश लानो गोनां जायोमोन सोरखौबा सुनो सोरखौबा दाननो होननाय लोगो लोगो पानिश लानो गोनां जायोमोन अब्ला बेसेबां स्ट्रिक्टमोन डिलेट होननाय सोदोबा जोंनि बर' हारिनि गेजेराव गिख्रंथावना बिनि थाखायनो आं खावलायो गाबोननि समाव आं आरो ससे आं होबावगोन लाजिनोबो रोंब्ला नोंथांफ्रा दिनै आङो नोंथांमोननि बे एप्सआव थाग्राफोरनि गासिबो डाटाफोरखौ बुरखांजोबनो नामा नोटिसाव नुखाबाय सोर आरो डिलेट बे सोदोबा जोंनि बर' हारिनि गेजेराव जोबोद गिथावना आरो गिख्रंथावना
नाथाय सोर होननाय सोदोबा अबेबा गेजेर ससेयाव सोसनजानाय राव नामा बा डिलेट होननाय सोदोबा अबेबा गेजेर ससेयाव सोसनजानाय राव नामा आं सोरबा इउटुबारनि जानानै बुंनो सानाखै सोरबा गेदेरमा आबसुफोरनि जानानै आं बुंनो सानाखै आं गेजेरनि जानानै फंनैसो बुंनो नागिरदों गावजों गाव मा थांखि लानानै बुख्रुबलायनाय सोरबा हारा सारा सिफायलायनाय जोंनि बर' हारिनि माखासे गारबोनाय समनि आसाम सरकार भारत सरकारा आसाम पुलिसा सरकारनि थाखानाय आयेना बर' हारिखौ सानसे समाव फोथायदोंमोन बर'फोरनि केसखौ बर'फ्रा गावजों गावनो सावरायलायनानै फोजोबो पुलिसनि खाथियाव कर्ट कासारिनि खाथियाव बर'फोरनि केसखौ बांसिनै बिसार खालायनो पुलिसनि खाथियाव बर'फ्रा दैथायहरा गावसोरनो समाधान खालायो होननानै सानसे समाव आसाम पुलिस भारत सरकार आसाम पुलिसा मानिबोदोंमोन बर'फ्रा जोबोद गोरों बर'फ्रा गावजों गाव फोथायलायनाय गावजों गाव समाधान खालायलायनाय बेबायदि बर'फोरनि गेजेराव सानसे समाव जोबोद सरकारजों गनायजादोंमोन फोथायजादोंमोन नाथाय दिनैनि समाव गिख्रंथावना सोरबा बिथां इउटुबाराबो डिलेट सोदोबखौ जुदि बुंदोंबा बियो गनायथाव नङा आरो सोर होननाय सोदोबा अबेबा गेजेर ससेयाव सोसनजानाय राव दं गैया आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा आं सोङो दिपेन बर' सारनि सायाव थोंजोङै जुदि दिपेन बर' सारखौ डिलेट खालायनांगौ होननानै जुदि बुंमारदोंबा बे गोरोन्थि दिपेन बर' सारा जुदि गोरोन्थि मावदोंबा बुं खुगाजों दिपेन बर' सारा गावनि बिबानखौ लानानै हारिखौ मा खालामनो सानदों बिथाङा गावनि बिबाननिफ्राय जिरायनानै थायोबा साबसिन जायो बेबायदि बुङोबा साबसिन जागौमोन होननानै आं सानो नाथाय डिलेट सोदोबखौ जुदि बुंमारदोंबा बे गिख्रंथावना सोरबा जाम्बा जाम्बिखौबो बुंनो हानाय डिलेट फोजोबलायनाय बिथांखौ सेस खालायनांगौ बिथांखौ गोरोन्थिनि थाखाय बुख्रुबनांगौ बुथारनांगौ होननाय सोदोबा बियो गनायथाव नङा नाथाय जोंनि बर' माहारिनि फरायसा आफादा बयनिफ्राय देरसिन आफाद फोथायजानाय जाय फरायसा आफादनि बिथांमोना गावनि रोंगौथिखौ लानानै बिबान लायो रायजो राजाफोरजों फोथायजानाय जोबोद फरायसा आफादनि गेदेरमा आरो बिथांमोना सानफ्रामबो खन्थाइ माखासे खन्थाइ लिरो फरायो सल'बाथा लिरो फरायो दा जेरैबायदि खन्थाइ लिरनाय खन्थाइ फरायनाय आरो जोंनि बर' माहारिनि गेजेराव फरायसाफोरखौ हारिखौ जौगाहोनो खामानि मावनो आगान सुरनायाव सोरबा गोरोन्थि बुंदोंबा बा गोरोन्थि मावफ्लांदोंबा फरायसा आफादनि लांगोनायाव सोरखौबा लाइजाम हरनानै सोरखौबा फनजों ससियेल मिडियाजों लेंहरलायनानै जुदि सावरायोबा देरसिन बिनिफ्राय आरो मा दंबावो नाथाय सोरनिबा न'आव थांनानै जबरदस्ति थिखांनानै लायनाय सोरखौबा गारियाव लामा ससेनिफ्राय बुख्रुबनानै लाबोनाय बियो लांखारनायावनो गोलैयो आयेननि बायदिबा सोरनिबा न'आव थांनानै सोरखौबा जबरदस्ति गारियाव लाबोनाय अबेबा लामा ससेनिफ्राय थिखांनानै लाबोनाय बियो लांखारनाय दायावनो गोलैयो जोंनि बर' माहारिनि गेजेराव सोरबा गामिनि रायजो राजा गुबुन गुबुन आफादनि जाय गेदेरमा बिबानगिरिफ्रा माखासे जाय बिबानगिरिफ्राबो माखासे ल'खौ बा आयेनखौ बयबो रोंनानै थानाया मोजां जाय फरायसा आफादनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा बांसिनानो गोजौ थाखोआव फरायनानै बिबान लादों आरो जाथिखौ फरायसाफोरखौ जौगाहोनो थाखाय खामानि मावदों जेरैबायदि फुंनि बेलानि खन्थाइ लिरो खन्थाइ फरायो माखासे सल'बाथा फरायो बर'नि जारिमिन फरायो बांसिन जाथिनि साननाय जाथिखौ जौगाहोनाय फरायसा आफादनि बिथांमोनानो बांसिनै जाथिनि खामानिखौ मावो बयनिफ्राय साबसिन सोरखौबा बुजायनाय सोरखौबा रोङैखौ फोरोंनाय सोरबा गोरोन्थि मावोबा गोरोन्थिनिफ्राय निमाहा होनानै बिथाङा मा मा खामानि मावलांनांगौ बेफोरखौ गियानजों फोरोंलाङोबा बुख्रुबनानै सोरखौबा लोरजा खालायोबा बे हारिनिनो खहा होननानै आं सानो